लकेशना जोबोद मोजां ना रायजोफोर एकदम बरिया लकेशन नै सुसकेट नैबे जाहैबाय लामा आरो ओरै जाहैबाय दै खुलुमबाय रायजोफोर थ' भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांदो दा बेनो जाहैबाय जोंहा फैगोन नैबे दाननि 23 अक्ट'खालि जोंहा कसुगाव BPF ब्लक कमिटिनि बानजायनायाव मोनसे गिदिर ग्रेन्ड जयनिं हाबाफारि लादों दा बे जयनिंआव जोंहा थांनाय BTCनि बारग' CM हाग्रामा महिलारि सारा बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेयाव रोजा रोजा UPPL एबा BJPनिफ्राय फैनाय गोबांथार जयनिं जागोन दा बे जयनिंआव खमसे खम जोंनि गेजेराव मोनदों 2500निफ्राय 3000सो जागोन बिनि थाखायनो हारि मोजां मोनग्रा जोंनि बर' रायजो राजाफोर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ सोरबाफोर जयेन जानो खना खनला थालांबावदोंबा बे बिथांमोनखौ नैबे मबाइल स्क्रिनाव होखानाय मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामना जयेन लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय भिडिअआ बेखिनिल'नोमोन रायजोफोर एसेनोसै गोजोन्थों।